दाननि नामै बानलुफ्रा बेसेबां बेसेबां मोनखादे दे खिथादो खिथाना हो आच्छा हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबावबाय नोंथांमोना नायनोबा बांसिन नायलांदो भिडिअखौ स्किप खालामालासिनो दायो आं फैबाय से बाजारनि खोलाजों जोङो दालां लुनो थाखाय औवा बुरखा जों दानफैबाय आरो रायजोफोर दानगासिनो दङ दायो आंबो स्टाफआव दं आंबो गामियाव दं आंबो थाबायनाय हिसाबैहाय आंबो बाहागो लाफैफाबाय आरोना गोसो खुसि इन्टारेस्टजों माबायदि दैखौ दालां खालामगोन एकदमबारे सरकारनि थाखायबो जोङो मोननो मोनहास'आ आरोना दा बेनि थाखायनो जोङो रायजोजों नांनानैहाय जोङो बाइक खारजानाय आरो बाइकनि आन्था जोङो दालां खालामनानैहाय बेखौ थाबायनो रेडि आरोना थाबायनो नागिरबाय दा बेनिखायनो उनफ्राव लामाफ्रा मोजां जालाङोब्ला गामियारिफ्रा मोजां जेनेबा साब सिखोन जालाङोब्ला जोङो माबा मोनसे राहा लागोन बेनिखायनो जोङो दा टेम्परारि जोङो औवा दाननानैहाय औवा बुरखानि जों खालामनानै लानायसै आरोना दालांखौ जायहा थाबायगोन बे लैहोर लैहोर फैबाय आरोना बेनिखायनो दा नोंथांमोना नायलांदो बेसेबां इन्टारेस्टिं बेसेबां गोसो खुसिजों मावदों बिथांमोना नै लोगोफोर नै बिसोरनो नै बे औवा सुबाखौ दानगोन जोङो बे औवा सुबाखौ दाननानैहाय जोङो लांगोन आरोना आं दैखौबो खिथागोन नोंथांमोननो दैया बेसे गोथौ दालाङा औवा खुन्थियानि जागोन ना मा होनो नोंथां ना माने एसे बिराद नंखा जायगा दं नालाय बेनो नै लोगोफोर दानबाय नै बेनो औवाया दानफायग्राया बेखौ दानफायजोबगोन आरोना बियो दानफायजेनबाय फांसे बायबाय नै लिं लिं गोलावनो दानखाग्राफ्रा आलदा दानग्राया आलदा आरोना बिराद गोसो खुसियै मावदों बिथाङाबो हाखर हाराथारलै माथो ने ओरैजायबो बाब दैबो दं माथो बहायलाय दुगै जागोनलै नोंथां साफा गोग्गोथ' बेफोरबायदि गायामोनब्ला संहार जाजोबसिगौमोन बिसोरो नै जिबौ लामा बायदि बाब ओमफ्राय नै हाजो हाला बायदि आरोना माखासे रायजो राजाफ्रा आन्दायनानै सोरबा नायलाबायबायबोलै हनै सोरबाबा होगासिनो दं हनै बाब होबाय बेखौ हानाङा नै बेखौ हायाला नै बेखौ फाराला हाया दा जोंना खामानिया आवगायगासिनो सोरबा बानदों सोरबाबा दानदों आरोना नै आङो जाय दानखांनानै फैबाय दै लोंनोहाय दा माखासे लांगासिनो दङ बैयावसो लामाया दा गफाफा खना खनला जायगा नालाय बैयाव दानदों आरोना नै बिसोर एकदमबारे एसे थार्द-क्लास आरोना बानाय दं मानसिफोरनाव थारमाने बेफोरजों गोजोमा नालाय नैबे बिथाङा गारि सालायग्रा नैबे बिथाङा जाहैबाय गामियारि सिंनि सेंग्रा आजोला आरोना खामानि दामानियाव बारा एक्सपिरियेन्स गैया नालाय बानाय फैयो माथो होनबावनो जोंबो बादों बानाया आंबो दानला दानलि एसे थगायनानै दै लोंफ्लाफैबाय माथो उफायबाव दा बेसेबां आवगायखो नायनोसै लोगोफोर दायो दाननायजों मेंनायजों ग्रोन जिरायनानैहाय साहा लोंबायलै नै आरामनो गैला नै फिसाल'सै एसेल'सै Almaji. Lai mutia umai dia gari bergerakra banan nanti dia mulai bergerakra. Kaya saya dumba. Tahu dah hendak dalai kamji makai horsiong ni. Banan deng me gari. Ada biar saya dumba. Kamji sana kan kanji je ada sini. Bel lai berku ye dulu sia. Bel dia bel bang benda munda ye ni. Ye tu jangan pada dalang lagi. Jadi apa hendak
माने लालि गिदिर बुजियाखैनो दानफाय होनानै बानायनो हायो दालाय लोंलादों जोंबो लोंदों माने गारि होबाय थानो नोंसोरो लादों साया गोथाव जादोंना जायाखैरा गोथाव ने मोजां जादों दा ने नाखौनोबो हाया बोनोबो हा गोग्लैबाथाय ना एखौनोबो हायो ना दाननोबो हायो साहा लोङा नामा बिसोरलाय माया बिसोर मा खालामखो जेनेबा ओमफ्राय ओरैनावलाय सा नांनाया बेना सैथो ना नोंना सैथो गोदैया नोंनि सैथो ने आच्छा मोजां जादों ना गाज्रि जादों मोजां जादों ने होनबाथ' बे बिराद थगायदों बेखौ खाथियाव दोननो नांलिलै होहरनांसिगौ बेखौ खोलाहा औ बिराद अपमान खालामोलै बे मानसिया ओमफ्राय जोंना हादाननि नामै बानलुफ्रा बेसेबां मोनखो आदै दे खिथादो हा 6 लाख मोनखो होनदों ओरैल' खासैने होनला बुंनो हाले ने थैबाय हिसाबानो गैलिनो थारमाने खोनानायाव जोङो खोनानो मोनदोंमोन 50-60 मनसो जाबाय होननानैहाय 50-60 मनाव गैयालाबो 60 थाखा खरिलाबो गोगोम जाखायो दा नोंथांमोना बिनिखायनो मावनो गोसोबा मावफैनो हागोन आरो जोंनि हादानावबो आरो नैबे दानि दालां लुनो नागिरनायावहाय बिथाङानो बानजोबनाय जाबाय बिथाङानो बे औवाखौ बायनानैहाय रायजोयैनो बायनानैहाय रायजोफ्रा दानफैनाय जाबाय आरो नै दा ग्रोन गासिबो जोंहा रावनिफ्रायबोथ' मोननायनि खमथा गैया नालाय ओंखायनो दा सानैसो दंबावो हनै फैनाय साहा लोंनांगौ दा बेनोसै आरो दा दैफोरखौ दालां लुग्रा दैफोरखौ खिथागोन माबायदि लोगोफोर जोङो दा हाबाय औवा सुबाखौ दाननो थाखाय दा माखासे दोनहैदों फैलागासिनो दङ दायो जों थांसिगोन आरोना ड्राइभार बिथाङा सालायबाय हगारसिगोन गाखोग्राफ्रा गाखोबाय दे साबाय होनबा दे आदै हाबायना दे दायो आंबो थांसै माखासे फैगासिनो दङ बेनि फुल्स माबाफोरखौ लानानै खिथाजोबगोन आं जोंनि दालां लुनायफ्रा माबायदि जायो आरोना हनै फैगासिनो दङ हनै बानबो लागासिनो दं सोरबा बानबाय सोरबा एरायबाय सोरबा लाबाय सोरबा थांबाय आयै नै आंनाबो थांसैना बायनो हायालै लोगोफोर माथो खालामबावनो गोरिबनि फिसा हादानाव मावनानै जाग्रा उफाय गैया थेवब्लाबो दुखु खस्थ' लानानै बेखौ सोरजिनानै लाबाय आरोना आङो स' लोगोफोर दिनैनि भिडिअफोरा बेखिनियानो नेक्स्ट टाइमाव नोंथांमोना नुलांबावसिगोन आरो दालां लुनाय डेक'रेसननि हिसाबै आं नोंथांमोननो देखायगोन आरोना दैफ्रा माबायदि दालां लुगोन ना माबायदि बुंनो थाङोबा जोंहा दालांखौनो मोनथावथाव आरो दालांखौनो बानायनो हाथावथावनाया नङा आरोना दैखौ नायोब्ला थेवब्लाबो जोंनि गोसोजों जोंनि साननाय जोंनि टेलेन्टफोरजों जों नाजालांसै एसेब्लाबो थाबायनो आन्था आरोना थारुन थाइखाखौ बोखांनानै लाबोनो जोंहा हादाननिफ्राय बिराद गोब्राब जायो दा बेनि थाखायनो जोङो थाग थियारि रेडि आरोना स' लोगोफोर नायलांदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय आरो भिडिअफोरखौ अननानै नोंथांमोना शेयार खालामनानै हो आंबो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन